खुलुमबाय दिनै 13 मे 2024 समबार आसामनि दिमौ गुसालपाटआव सानै बिसि आरो फिसाया बिल्डिंनिफ्राय बारजुमनानै गोब्राबै जोखोम जादों। बारजुमनाय सानै बिसि फिसाया फोरोंगिरि महरै खामानि मावो। बिसोरनि मुङा जाबाय बिद्युत नाथ आरो उपासना बरग'हाइ नाथ। उनाव सानैखौबो दिमौ मडेल हस्पिटालाव लांदोंमोन, नाथाय सिरियास जोखोम जानायनि उनाव आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव डिब्रुगड़आव दैथायहरनाय जादों आरो बिसोर सानैबो दिमौनि गुसालपाटआव रुम भारायाव थायोमोन। नाथाय सानैबो बे जाथायखौ मानि थाखाय खालामखो बेखौ मिथिनाय जायाखै। काजिरङा हाग्रामायाव गावलायलायदों। काजिरङा हाग्रामायाव सासे फलान आरो हाग्रा बिफाननि गेजेराव गावलायनाय जानायाव फलाना गुलि गावजानानै थैदों आरो बिनिफ्राय राइफलबो बोखांनो हादों। थैनाय फलाननि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै आरो बियो काजिरङा हाग्रामायाव मैहुर खालामबोगासिनो दंमोन। नगावआव एन्टि करप्शन बिफाना एपिडिएसएलनि सानै मावथिखौ रां लानाय केसनि थाखाय एरेस्ट खालामदों। बिसोरो सासे मानसिनिफ्राय लाइन बाइपास कानेक्सननि फाइन जाना थानायखौ बोखारना होगोन होननानै 7,000 रांखौ लादोंमोन। हमजानाय सानै मावथिफोरनि मुङा जाबाय मिन्टु बरा आरो भास्कर ज्योति शर्मा। गुवाहाटीनि सिङाव थानाय नयनपुर ओनसोलनि स्टेफिड किटचेनआव हरखाब गिथाव बाथाव अर खामनायाव 10 लाख रांनि सम्पति सिलिंखार जादों आरो बे अरा मोब्लिबनि जोंब्लावनायजों खामदोंमोन। उत्तर प्रदेशआव मोनसे दुखुनांथाव जाथाय। उत्तर प्रदेशनि सीतापुराव सासे सुबुङा गावनि बिमाखौ गुलि गावनानै बुथारखांनायनि उनाव गावनि बिसिखौ हाथुराजों देयै देयै बुथारदों आरो बिसिखौ बुथारखांनायनि उनाव गावनि 3 गथ'फोरखौबो न' सानिफ्राय गारहरना बुथारखांनायनि उनाव गावबो गावनि जिउखौ फोजोबदों आरो बे जाथाया सीतापुर ओनसोलनि सिङाव थानाय पालापुर गामियाव जादोंमोन। जाथायखौ खालामनाय दायनिगिरि फिसायनि मुङा जाबाय अनुराग सिंह, 45 बोसोर बैसोनि। अनुराग सिंहआ जुमाय लोंसोगारोमोन आरो बिनि खर'आबो एसे गाज्रिमोन। आसाम पुलिसआ कार्बि आंलंनिफ्राय आयेननि बेरेखा सिलाइफोरनि फालांगि खालामग्रा गासै 5 दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि मुङा जाबाय टंगा वांसा, एल्ट' सिसिबि, हिकिय जिम'मि, कुकिबि आये आरो सात्तार आली। बिसायख'थि जोबनायनि उनावबो गावजों गावनि गेजेराव दाङाबाजि खालामनायनि सायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ दाङाबाजि खालामनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय खावलायदों। आथिखाल भारतनाङै मोनसे बिसायख'थिनि सम आरो थासारि। भारताव जि जेनेरेल इलेक्सन लकसभानि बे सोलिबाय थादों। आसामाव 3 फेजनि जालांबाय, फार्स्ट, सेकेन्ड आरो थार्ड फेज। आरो खोब गोजोन आरो सान्थि परिबेसनि गेजेरजों कुनु हिंसायारि थासारि जायाबासिनो बा रावनिबो जिउ खहा जायाबासिनो गोजोननि गेजेरजों बिसायख'थिया बारलांबाय। नाथाय बिनि गेजेरावबो बिसायख'थिनि सम आरो बिसायख'थि जोबखांनायनि उनाव माखासे फिसा फिसौ थासारि बा एसे हिंसायारि थासारि जानो नागिरनाय जोङो परिबेसखौ दिनै नुबाय थादों। आरो स्पेसियेलि बिटिआर ओनसोलनि क'क्राझार लकसभा समस्तिनि सिङाव जोङो नुदों जे गुबुन गुबुन दोलोनि सापर्टारफोरनि गेजेराव ग्रुप क्लेसिं जानाय आरो गुबुन गुबुन दोलोनि सापर्टारनि न'आव अन्थाइ खुबैनाय बा गारियाव अन्थाइ खुबैनाय बेबायदि थासारिखौ जोङो नुदों आरो खौराङाव जोङो मोनबाय थादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेबायदि जिखिनि जाथाय दा सोलिबाय थादों बे जाथायनि सायाव गोथौयै दुखु मोननाय जों फोरमायदों आरो बेबायदि जि थासारि हिंसा लाबोनो नागिरनाय बा बेयाव गोजोनखौ सिमफायनो नागिरनाय बे परिबेसखौ टटेलि जाहाथे एभयड खालामो। बिसायख'थिया फैगोन आरो थांगोन, बिसायख'थिया जोबलांबाय, जेननाय देरहानाय बे काउन्टिंनि उनाव फैगोन आरो बे देशनि मोनसे पार्टि सिस्टेम बा देशनि डेम'क्रेसिनि मोनसे सिस्टेम आरो नियम। आरो बेखायनो
बे थासारिखौ बिथा खालामनानै जाहाथे कुनु बेबायदि असान्तिनि बा गोजोन गैयै बा हिंसा लाबोनो नागिरनाय थासारि रावबो जाहाथे सेस्था खालामा आरो रायजो राजा आरो सापर्टारफोरनि गेजेराव कुनु बेबायदि क्लेसिं जाहाथे जाया खारन बर' हारिया खौसेयै दङ खौसेयै थांनानै थानांगोन आरो खौसेयै जों आवगायलांनांगोन आरो बर' हारिनि जिउ खुंनाय जारिमिनाव बा थांना थानाय जारिमिनाव गोबां बिसायख'थि फैबाय गोबां बिसायख'थि बारलांबाय आरो देग्लाय बयनिख्रुइबो गोजोन आरो सान्ति परिबेसनि गेजेरजों बिसायख'थिया जोबलांदों दा बेखायनो जोङो हारिनि मोजांखौ हास्थायनानै बर' हारियाव जाहाथे इलेक्सन बा बिसायख'थिखौ लानानै बेबायदि दाङाबाजि दावराव दावसि जाया आरो गासैबो गावबा गाव जाहाथे संजम मेनटेन खालामो रेस्ट्रेन्ट जायो आरो बे बेलायाव जाहाथे आयेनखौ रावबो भंग खालाया बेखायनो जोङो खावलायबाय जे खौसेथि गोजोन आरो बर' हारिनि जि बिथा बेखौ मजबुतै लाखिनानै फैबाय थानाय समाव बड'फानि आदर्शजों बर' हारिखौ गेरेमसा माहारि हिसाबै जों दानांगोन एसे एनै गोरोन्थि थारैनो माने थानो हानाय बा गेना गोरोन्थि सोरनियावबा बेबायदि माने परिबेस थानो हानाय बेफोरखौ निमाहा होलायनानै बिसायख'थिनिसो मोनसे सममोन बिसायख'थिया बारलांबाय आरो बेखायनो बिसायख'थिनि उनाव बै थासारिखौ बोना लाबोनानै जाहाथे जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे जोंनि गेजेराव नांलाय खमलाय जोंनि गेजेराव हिंसायारि थासारि बा बेबायदि मददगिरि आरो दोलोनि सापर्टारफोरनि गेजेराव ग्रुप क्लेसिं जि मोनसे थासारि बेखौ टटेलि जाहाथे बयबो एभयड खालामो संजम जायो रेस्ट्रेन्ट जायो दुलाराय बर' फरायसा आफादा बयनिबो ग्रेटार इन्टारेस्टखौ हारिनि ग्रेटार सार्थखौ नायनानै आरो गोजोन आरो सान्ति परिबेसखौ पारमानेन्टलि गायसननानै हारिखौ जौगाहोनांगौनि इन्टारेस्टआव जोङो बयखौबो गोसो गोरबोजों खावलायो आरो नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि।